Đây đồ sao lâu Để semua hai gadong monarko Melunakai eba naik dengan ini Dagai baik जोंनि बिमा हादोरनि 78थि उदांस्रि सान आरो बे सानाव आं दुलाराय भारतनि लोगोसे दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो आंनि सिबिनाय आंनि सन्मानखौ जासिदों दिनै साना भारतनि थाखाय आरो जोंनि भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव सान मानोना 78थि बोसोर जोंनि भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदां मोनदों बेनि सिगाङावनो ब्रिटिशआ जोंखौ फ्राय 200 बोसोर राजत्व खालामदोंमोन जोबोद अत्याचार जादोंमोन खिन्थु बेफोरनिफ्राय उदां मोननो थाखाय जोंनि बै समनि दैदेनगिरि जेरै हारिनि बिफा महात्मा गान्धी जवाहरलाल नेहरू सरदार बल्लभभाई पेटेल सुभाष चन्द्र बस बिथांमोननि दैदेननायाव मोनसे गणतान्त्रिक आरो अहिंसा आन्दलन जादोंमोन आरो बे आन्दलननि फलाव दिनै जों बे हादोरखौ 1947 मायथाइनि 15 अक्ट'बरखालि जों उदांस्रि मोनो आरो थांनाय फ्राय 78 बोसोर जों उदाङै थांना थानो हादों आरो दा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा प्रधानमन्त्रि आरो राष्ट्रपतिनि दायित्व लानानै बे हादोरनि सुबुंफोरखौ जौगालांनो थाखाय खामानि मावदों दिनै जों सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बुहुमनि गुबुन गुबुन जौगाथाय हादोरखौ समानै आगान सुरनो हानाय बोसोर फैदों बेनिखायनो जों दिनै रंजायो आरो लोगोसे जों आं बेखौनो दिनै बुंनो सानदों जे जोंहा भारतआव 200निख्रुइ बांसिन हारि हारिसाफोर दं जोंनि बिटिआर ओनसोलावनो 22नि सायाव बांसिन हारि आरो हारिसा दं बे गासैबो ज' खौसे जालायनानै जों बे उदां भारतखौ रैखा खालामनायजों लोगोसे बे उदां भारतखौ जौगाखांनो थाखाय गोजोन थासारि लाबोनो थाखाय खामानि मावो बेखौनो खावलायो